ससियेल मिडियायाव मेन्डेलाखौ लानानै फैला जे बरगयारिनि दोंसे खन्थाइ। थारैनो फैला मेन्डेलानि गेजेराव माबाफोर जाथाय जादों नामा? माबाफोर गाज्रि मोनलायनाय जादों नामा? बिब्दि जामारदोंब्ला हायनामुलिया इयुनाव ओंखारनाय नंलिया नामा? ओ दादा কি করতে আদায় তুই না মোর কইতা আর হবো দেখুন মোর 18 বছর হল ना बे खन्थाइनि गेजेरजों गुबुन ओंथि फोरमायनो नागिरदों। जियानो जा बेफोरनि गासै सिंनि गुमुरखौ फैला आरो मेन्डेलायासो मिथिसिगोन। नाथाय जों बयबो लुबैयो जे फैला आरो मेन्डेलाया अरायबो लोगो जानानै थाथों। दानिया फै जों फैलानि खन्थाइखौ खोनासंलांनि। नै मेन्डेला खामसाव माखौथो बुंथिबाय थायो, बियो नोंनि बैयो आंनि, खोनायोब्ला लाजिनाय मोनो आं राव नोंनि। सोर आंनि सोर नोंनि, नङा रावबो नोंनि आंनि। सोरबा बुंनानै लादोंब्ला आदा मेन्डेला आं नोंनि। खायदाया बेनिया सिनेमायाव एक्टर जानायनिसो, गमायाव नाथाय बेबो नङा नोंनि। मानोना आंनि खोमा गुदियाव बेबो बुंखोमायो आदा आं नोंनि। सनाथि मैनाथिया आंजों सिथाबनायनि जाहोनाबो हायनामुलि ओइदाव एक्ट्रेस जानो नागिरनायनिसो खायदा। बेखौनो नोंहा मेगन सालायबाय बावदा। सनाथि मैनाथिखौ आं बुंहरखाबाय आदा मेन्डेला, एक्ट्रेस जानोब्ला मेन्डेलाजों रायलायनानै ला। मानोना स्क्रिप्टखौ नों लिरदोंब्लाबो हायनामुलिया फैला मेन्डेला नङाब्ला जाया। सानदोंबोला नों फैलाखौ एरख'नानै दाब्लाखौल' लाना हायनामुलि खालामनो। हायनामुलिया जानांगोन सुपार फ्लप साला मेन्डेला खामसाव बोरायलायनानैबो गथ' गोरलै बायदि। थारैनो फैला बिथाङा बे खन्थाइनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों? दानिया फैलानि बे खन्थाइखौ खोनासंनानै नोंथांमोनहा मा बुजिखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।